दावसोदेलाय माबा मोनसे जानानै लानोसै नामा उनावहाय सिन्था जानोना रागा जोंलायबाय थानोसै ना मा बुङो हाय डाक्टरा मा होनो नायग्रोनि दावसोदेलाय दसदेलाय दङ बेबो मोजाङैनो हे गसाय मानिफ्राय मा जाखोलै सन्थला आंखौ निमाहा होदोलै आंखौ निमाहा होदो सन्थला आंखौ निमाहा होदो मा खालामदोंबा नोंलाय आंखौ निमाहा होदोलै सन्थला आंखौ मा साजा होबानो जाबाय साला मानि निमाहा बिदों नोंलाय आं नोंखौ दायना होनफ्लांबायलै आं नोंनि दायनिगिरि आंखौ निमाहा होदोलै सन्थला मानि निमाहा होगालै होगा आथिङावलाय मानो हमदों मोजाङैनो हम खोनाबाय ना थफिराम मोजाङैनो हम दे जाहाथे आथिङा गयै बायदि सन्थला आंखौ निमाहा होदोलै आं नोंखौ बिराद गाज्रि खैफोदाव खोलैनानै होबाय आं पापि आं सुनि आं महा पापिनिबो पापि आं दुनियानि गाज्रि मैला मानसिफोरनि बिखुंनि जिनिरां हाब्रुबारिनि एम्फौ आं गोबोरखिनि एम्फौ नालानि दाखोर दाला आं माने बुहुमनि गाज्रियानो आंनोलै सन्थला आंनो साला बिदि नङालै आंखौ निमाहा होदोलै सन्थला आंखौ निमाहा होदो मानि थाखाय निमाहा बिदोंब्रा नों जेबो दायखौनो मावाखै मावा जायो नामाब्रा मावा जायो आंखौ निमाहा होबासो हगारगोनलै आं मा दावराव खालामदों नोंसोर हस्पिटालाव पार्सनेल मेटारलै मेडाम न'नि पार्सनेल मेटारफोरखौ बेवहाय मानो लाबोदों बाहेराव थां हेगारलै गाज्रि नुथारोलै हेगार नों आंखौ निमाहा होआगौमानि आङो हगारनायाव गैया मानि निमाहाब्रा आं नोंखौ दायना होनानै बुंदोंमोन ना बेनिखायनो आंखौ निमाहा होदो जाबाय निमाहा होबाय दे धन्यबादलै सन्थला आंखौ निमाहा होनायनि थाखाय नों आंखौ दायनाल'सो होनदों दा बेखौनो मानसिफ्रा दायना सानदों बेवहाय नोंनि दाय गैयाना मानि दाय गैया आंनावबो दाय दं नोंखौ दायना होननानै बुंनाया जाबाय दे बेफोरबायदि खोथाखौ हस्पिटालाव दा बुं डक्टर मेडाम आंनि फिसाया माला मोजां जागोन पेसेन्टआ हुस फैबाय रायलायहैनो हासिगोन बापावै नंगौ नामा थौ होनबालाय रायलायहैग्रोदो आरो आं माखासे मुलि लिरनानै होदों बेखौ बायनानै लाबानो जाबाय जागोन दे हे गसाय दसथिया मोजां जाबाय मोजाङानो जाबाय दे बमरा नोंखौ मोजां नुनानै गोसोखौ बिराद मोजां मोनबाय दसथि मा मोखाङै नोंनि मोखांखौ नायबावनोब्रा आं नोंनि मोखांखौ नायनो हालालाय दसथि हामा दाय मावनायफोरबायदि दालाय नोंनि निउसखौ होआखै होमबा आं बिराद गिदिर पाप मावबायलै दसथि आंखौ निमाहा होदो नोंलाय मा गिदिर पाप मावदोंब्रा नों नोंनि खामानिखौसो मावदों जार्नालिस्टनि खामानियानो बिदिनोखाना समाजाव मा जादों जायाखै बेखौ दिन्थिना होनायासो नोंसोरनि खामानिखा बेवहाय नोङो गावखौनो दुसिना लाब गैयाब्रा आंबो जुदि रिपर्टार जानायमोनब्ला आंबो बिदिनो होगौमोनब्रा नों गावनि खामानिखौसो मावदों दा आंनि खामानिनि थाखायनो नोंनि जिउआसो जोबसिगौमोन अब्ला आंखौ बोरै निमाहा होनोब्रा खामानियाव रिस्क लानानै मावोबासो खामानिया जाफुङो दा जेबो नङालै मालाबा नङा मालाबा थैखानांगौआ थैखायो मानो होनबा जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ सानसेबाबो थैखानांगौ बिदि होननानै मालायनि आखायाव थैगोन आरो हारसिं थैनाया बेलेग खोथाबाय मालायनि आखायावलाय मानो थैनांगौ जाखो बावदोंसो हारसिं थैनो थांदोंमोन बियो खोनाबायना बमराव मा होनखो नों बाल हारसिं थैनो थांदोंमोन बियो आंसो बेखौ हमथानानै लाबोदों गावाबो थैनो थांदोंमोनब्रा सानैबो लोगो मोनलायदों मानो बिदि साननांगौब्रा नोंसोरलाय जिउआ जोबोद बेसेन गोनांलै बेखौ ओरैनो खोमानो दासान उनावबा जिउ मोनफिनगोन ना मोनफिना जों आंबो बुजिबाय दासो जिउआ बेसेबां भेलु गोनां बे खोथाखौ जेब्ला साखाथियाव सोरबाफोर थायोब्ला जोंनि थाखाय टेनसन जायोब्ला अब्लासो मोनदाङो ओरैनो थैनो होनबाबो थैजाया बेनिखायनो आङो रावखौबो थैनो थाखाय खावलाया दुखुआव दं खस्थ'आव दं थासारिजों जुजिनो हायाखै अब्लाबो दाथै थान्दा दिमागै सानफिन जुदि माबा मोनसे गोनो गोथो जादों खामानि मावनो हायाखै सानख'नो हायाखै दसे सिरि दोन गावखौनो गासिबो मोजां जाजोबगोन आयौ बाला इसिबां गियान रोंना फैबाय आरो नों रोंबायथ' आरो नों जेरै थैनो नागिरदोंमोन दावसोदेलाय नोंबो थैनो नागिरदोंमोन होमबा थैनो नागिरदोंमन नाथाय सन्थलाखौ जिउ गारनो नागिरनायखौ नुनानै आंबो बोरैबा ख्लाब मोननानै बेखौ बासायबाय बुथारनायनिख्रुइ बासायनायासो बिराद मोजां खामानि होननानै आं बै सानखालिसो मिथिबाय दे भाखनबाजिया बिराद जाबाय बमरा मोजां जाबायबालाय थौदो न' लानानै थांनोसै न' लानानै थौदो थौ आं गोलेर मासे बुथारदों मिथिबायना गोलेरखौ बुथारनानै सावबावदोंसो आं
जों लादाया फन हरदोंमोन गोलेरा सनथला मोनावनो मोजाङै दङ नै औब्रा गोलेरा जोंहानाव दं बाप्पा गोलेर बुथारलायनाय माबायदि मानसिलै नों नैबे दावसो देलायखौ मामुलि दासान मिथिबायना बाखि खोथा बाद होदो डिसार्ज खालामनानै न'आव थाहैदो औ आं थाबैनो डक्टरजों रायलायनानै न'आव लांनोसै होमबालाय दे दस्ति आं दखानाव फैथ'बाय दे उनाव लोगो हमलायनोसै जागोन दे दस्ति आरो आंखौ निमाहा होदो बिदि नङालाय दस्ति मानो निमाहा बिनांगौ जाखोब्रा गावबागाव खामानि मावदोंसो दा नोंलाय आंबाबो बिदिनो खालामखागौमोन दे बांद्राय सानबाय थानांला आं दखानाव थांनोसै दस्ति थांदो दे दावसो देलाय थेंक इउ स' माच दस्तिखौ बासायनायनि थाखाय नों बेफोरखौ जेबो सिन्था दाजा मिथिबायना आं एनाउन्स होखाबाय गामियाव सन्थलानिफ्राय बयबो निमाहा बिनांगौ होननानै जेब्लासिम सन्थलानाव गामिनि रायजोफोरा निमाहा बिया अब्लासिम आं हराव सानफ्रामबो एनाउन्स होबाय थागोन मिथिबाय होमबा नों दसे थाथ' आं डाक्टरजों रायलायना फैनोसै जागोन दे बाप्पा मानिफ्राय मा जालांखोलै ओइ बमब्र नोंनाव माबा मोनसे बाथ्रा सोंनि आं मा बाथ्रा नोंखौ अमा राजाया बुदोंमोन नामाब्रा आं बिराद जौ लोंनानै दङमोनलै अमा राजा बायदि नुवाखै नुनायालाय होमबाबोथ' नों बुनाय मानसिफोरखौ सिनायोना ओहो आं मोजाङै नायासै रावनिबो मोखांखौ मोजाङै गोसोखांब्रा सोर बुथावथाव खोनाबाय दा मोजाङै गोसो होलाय नोंखौ सोर बुथावथाव सोर जाथावथाव आं गोसोखांनानै खोन्थागोन दे आच्छा दे गोसोखांथारदै जागोन दे आच्छा आं नों सानदोंना थफेरा मा मिथिबा मा खालामगोन नोंखौ मा खालामनोसै रायगोन आरो नोंलाय नों आंनि खोथाखौसो बुंदों जुदि बमब्रमाया दावसो देलाया नोंखौ होननानै मिथियो नोंहा मा जागोन दाथ' पुलिसफोराबो थांबायसो खोमा सोंनो थाखाय ना पुलिसफोरखौबो बायगोन नोंलाय धोद बिदि नंद्रायाब्रा डाइरेक्ट बुङोब्रा नोंलाय हापां बेनिखायनो आं नोंजों पार्टनारशिपबो जानो बाय मिथिबायना हापां नोंखौलाय सोर थिनदोंसै नोंसो आंखौ लिंहरदों दा आंथ' गाव गोसो जानानै फैयाखैना मानो होनोब्ला जों दा मोनसे नावावनो गाखोदों मिथिबाय जों सानैबो बारा मोजां नावखौ जावनो रोङाना बेनिखायनो लोरगिखौ हमनानै मोजाङैनो नावखौ जावलांनांगोन जों सानैबो साफा फारफा मिथिबाय नों आंखौ हेफाजाब हो आं नोंखौ हेफाजाब होगोन भिडिअ भाइरेल खालामनायखौ मा सेक्सनाव होयो आं बेखौ मिथिया नाथाय नोंखौबो जुदि निउसाव फैहोनांगौबा नोंसाबो न'खराव बदनाम जागोनब्रा एमएलए नि बिहामजो हनै होननानै बेनिखायनो आंजों लोगो जा मिथिबाय दायखौ सानैबो मावबाय जेब्ला सानैबो सुस्रांनांगौ जाबाय दे बारा बुंबाय थानाङा आंलाय मा बारा बुंखो आं नोंखौ फोरोंदोंसो दा आंखौ फोरोंनाङा मिथिबाय अमा राजा आं मिथिखायो मा मिथियोब्रा नोंलाय मिथियो आं मा खालामनांगौ मा खालामनाङा बांद्राय आंखौ जाजा बुंबाय थानाङा आच्छा आंखौ रायदों नामा नोंलाय मानोथो आंखौ रोङि बायदि बुंनानै लानांगौ रायदोंखौनो होननानै साननानै ला ओइ हापां आं नोंखौ दायनिफ्राय बारग'होनो थाखाय आंजों लोगो लादों आरो नों केव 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 बिदिसो राव बाहायदों अमा राजा आंखौ जाला माला होनबाय थानानै लिंहरनानै माथो होनलायखोब्रा आंलाय नोंखौलाय बाल नोंजों थांफालां आं हारसिंनो प्रब्लेमफोरखौ सल्भ खालामनो हायो नोंनि गोनांथि नाङा आंनो आच्छा नाङाथ' आंनि गोनांथि आच्छा बार' थाइबानि लारु नायगोन आंबो नायबानो जाबाय आरो नोंहासो गिनांगौ दा नोंहासो बमब्रमाखौ बुथारनो नागिरदोंमोन ओइ आं बुथारनो नागिराखै दे आंखौ जाला माला बुंनालै हापां आं बुथारनो नागिराखै बमब्रमाखौ होमबालाय माथो नोंनि गासिबो खोथाखौ मिथिजोबो आं बुथारनो नागिराखैबाबो आंबो नोंनिखौ मिथिबायब्रा सानैबो सानैनि सिक्रेटखौ मिथिलायबाय मिथिबायथ' आरो आं जुदि फासिबाय नोंबो फासिफागोन आंबो बेखौ मिथिगौ आं जुदि फासि नांगौबा नोंखौबो लाफानानैसो फासिगोन आंखौबो हिनजाव मानसि होननानै इसिबां दुरबल दासान आंखौबो हौवा मानसि साननानै इसिबां दुरबल दासान हिनजावनि एगेन्सिबो थांनो हायो आं नोंलाय हाखायथ' आरो माथो नोंल' मालाबा आंनि एगेन्सआव थांलाय नोंनि एगेन्सिबो गसंगोन आं नोंबो आंनि एगेन्सआव माबा मोनसे खामानि मावलाय नोंखौबो गारगोन नामा आं जेनना थागोन बायदि मोनदों नामा आंखौ मा आंबो जेनगोन नामा हाय गारिया लाखिदो बाल आंबो नोंखौ गोसो गैला लांफानो सानदोंमोन सानैजों बमब्रमाखौ मोजाङै नायहैनो बमब्रमाया मा खालामदों मा थांखि लादों बेखौ नायहैनो आंबो बेखौनो साननानै नोंजों फैफादोंमोन आरो दावसो देलाय मोनाबा मा नेक्स्ट स्टेप लागोन होननानै लाखिदो गारिया गोसो गैला आं नोंजों रायलायबाय थानो सोरथो गोसो जादों नोंजोंलाय दाबायदियाव आंखौ अमा राजा नोंखौ खुदुमनि होननानै बुंबाबो खुदुम जायालां नोंखौ खुदुमनो माने गाबदों आं माथो गोसो सिङाव गाबदोंबो खोमा याथु नोंखौ खुदुमनो माने गाबनो आं गारिया लाखि होनदों र' लाखिगौ बै साइडआव लाखिनानै होनि आं बांद्राय कें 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 होनबाय थायो होनाबालाय नोंजों जेननानै थागोन नामा आं गावनावल' खुगा दं सानदोंदां नोंना खुगाया मोनसेबा आंना मोनथाम हा माथो राबन बायदि खर' 10टा मोननाय मोनब्लाथ' मा जाबावगौमोन हिनजाव जाथिया राबननि जायगायाव बेलेग हिनजावफोरा मोननाय मोनब्ला सेसखासैमोन ओंखारदो आंनि गारिनिफ्राय हापां खुगा जिब्लां आंनि टिमाव नोंखौ मालाबाबो लाफा जानाय नङालै नों जुदि आंनि टिमाव थानांगौब्ला आं जेनगोनसो नोंखौलाय सोर आंखौ लाफानो होदों आरो आंबो नोंजों मालाय थाफानो गाबदों नै बालाबो गाबाखै आरो नों मा होनदों आं नोंखौ खुदुमनो नागिरदों होनदों नामा लेथ्रा मैलाला नों बायदि मानसिखौलाय मानो खुदुमनांगौ जाखो आबायदियाव लटारियाव फ्रियाव नोंखौ खुदुमनाय मोनबाबो खुदुमाब्रा बै दुर्गा फुजाफोराव दावदै खेला गेलेनाय होआ होमबा दावदै खेला गेलेनानै जुदि हापांखौ खुदुमनो फ्रि मोनगोन होनबाबो खुदुमालै आं ओइ गुन्दा नोंखौलाय सोर खुदुमनो होदों आं होदों नामा आं हो नों बायदि गुन्दाखौ खुदुमनो मोनैनो गाबाखै माथो आंबो नों बायदि हिनजावखौ खुदुमनो मोनैनो गाबाखैब्रा नोंसो बुंदों दा नोंसो बुंनानै लादों दा नोंखौ खुदुमनो
फिसाफोर लामायाव मानो बिदि नांलायदों न'नि खोथाखौ बाहेराव दालाबो फिसाफोर न'आव थांनानै बिसि फिसाय सानैबो मोजाङै रायलायहैथां होमबानो गासैबो थिग जागोन नोंनि थाखायनो हौवा हिनजाव होननानै बुंजाबाय जों नोंथ' बिराद खुसि मोनदों नङा होमबा हौवा हिनजाव होनजानो मोननानै बारा खुसि मोनगोन नोंसो मोनदों खोमा बिदि होनजानानै याथु मोना माथो नोंजों हौवा हिनजाव होनजानो सिमाङाबो दा नुब्रा नों आंखौ सिमांल' मोगथाङाबो दा सान नों आंखौ गोसो सिङावबो दा सुजु मिथिबाय नोंनि हिनजाव होननानै मावाबा बैलाय नोमफासो नङा होमबा आरो बैथ' हाफांसो मानो नांलायबाय थाखो बिसोरलाय आइला आइला जामाइला मानसिफोरा नायलां थांगासिनो हनै नै बिसोरखौ गसंनानै जि नाहरबाय थाबाय आयो मानसि नांलायबाय थाखोला सिंनो नों थांनानै बादा हैदोलै इसोरखौ जायखि नांलायनानै थैया दा गेजेराव हाबैबा आंखौसो रायगोन माथो नोंसो सोलाय हाथाय खालामनो फैदोंमोन नामा आमाय फुजानि हाथाय खालामनो फैदोंमोन नालाय आइया आच्छा नोंलाय गैयालै अफ्रि रानियानो माबा खानाय बोजानो फैसा नांगौ होननानै गाबख्रावबाय थायो आंनिथिंजायसो जेबो जाहैयासै अबेसे दुखुथिया जिउ गोनां बिदि जालाबायो नामा आदा नारजि हनै नाहरलाय बिसोरखौ माखौ लामा बारनानै नाहरलाय नांलायगासिनो आइया मानो नांलायबाय थादों बिसोरलाय बिसोरनि नांलायनायखौ माथो बुंबावनो आरो बे हाफाङाथ' बमब्रखौ खबर लाहैनो होननानैसो बुंदोंमोन आच्छा सानैबो थांनो ओंखारनाया नांलायबायसो थाबाय होमबा जानो आरो माखौबा नांलायबाय थागोनथाय आं थांथाराखैहाय खाथियाव जायखि नांलायबाय थाया होननानै आंबो जेबो बुंहैयालै दा बिसोरनि नांलायनायाव हाबनानै लाहैबा आरो नांलायनाया बांसिनसो गिदिर जागोन आदा थांखाथारना होननानै बुंखाथारो आंबो जायखि नांलायलायबाय थाया बिसोर सानैनि नांलायनायखौ बोखारनानै होबाय थाबा बांसिनसो नांलायबाय थागोन बिसोर आरो जोंखौबो रायबावगोनसो औलै जायखि नांलायबाय थाया नांलायबाय थाथोंसैलै फै गाखोफैदो आंबो न'थिंनो थांनो नागिरदों दे होमबालाय आदा नों फैबाय मोजाङानो जाथारबाय दिनैनिफ्राय आंजों लोगोबो दाजा आंखौ फनबो दा खालाम आंजों रायलायनोबो नांला नोंनि फन नाम्बारानो गैया आंनाव आंनि फन नाम्बार गैयाबालाय आंखौलाय बोरै फन खालामहरनो नोंलाय ना नोंनि भुदा फन खालामनाय फाग्लासो खोमा मानसियानो आं फाग्लाबा नोंबो फाग्लि नोंबो मिथिया खोमा गावखौनो फाग्लि होननानै नोमफा होननानै बुंदों नोमा होननानै बुंबाय आं नोमा होमबालाय होनबानो जाबाय आरो नोमा होननानै खिथु आयु बिदिसो होनफिनबावदों आरो ना दे दाजाबदो नोमा प्लास खिथु समान मा जायो नोमा खिथु होननानै बुंदों नोमा खिथु साला फालतु माखौ मिनिबाय थाबावगौब्रा सिङाव हाबफैदो नोंबो जाजाद होनबाय थाना लानाङाहाय आंखौ रागा जोंबा आंबो बायदिसिना होनफ्लाङो फैदो बमब्रखौ मोजाङै खबर लाहैनांगौआ बिदि सानैजों जुजिलायबाय थाबा जाया मानसिफ्राबो नाहरसोबाय हनै होमबालाय माथोबाव फैदो बिदि नांलाय खमलायबा बोरै जानांगौ जाखोब्रा बां नोंसो नांलायनो सुथा नागिरबाय थायो एग्रांगोरना लाबाय थायो आंखौ नोंसो एग्रांगोरदों आंखौ नै आरो रागा फोजोंलायसिगोन दा आंखौ होमबालाय माथो मानिनानै लायाब्रा गावहानो एग्रांग्रोयो आंखौ आच्छा बारु थाइबानि लारु बमब्रमाया हुसाव फैबायनो दा बमब्रमाया जोंखौ मोनथिबा मा जानांगौ स्पेसियेलि आंखौ लोगोसे खाथियावनो थफिनानबो दंफायोबालाय जायखिजाया जेबो नङै बायदि सिरि थाबानो जाबाय आरोहाय मानसियाथ' मोजां जाबायना बेखौ नायना फैनायसै आच्छा बारु थाइबानि लारु बेखौनो खालामनो थांगासिनो दङब्रा आंबो आं नङा होननानै बुंदों आरो थिगबो गैयाना नोंनि गोसो सिङावबो साननो हानाय नों आंनि गोसो सिङाव साननायखौलाय नोंलाय बोरै मिन्थियोना अजा बोरायसो नोंखौबो सन्दला बायदि दायना होननानै नोंखौबो अजा बोराय होननानै मानसिफोरा बांसावलाबायबासो गारनायाव गैयालै रावखौबो दुगा मारा जादों अजा बोराय होनजाबासो नोंबो आंनि गोसो सिंनि खोथा मिथिदोंना नों मा अजाफोरा गोसो सिंनि बाथ्रा मिन्थियो नामा अजाफोरा खालि बेखौल'सो बुंनो रोंगौ नोंसानि न' जिंनियानो खालामदों नोंसानि न' सेरनियानो खालामजोबदों बिसोरनो खालामदों होननानै नामखौ बुङा जोङो नामखौ बुंबा प्रब्लेम जागोन जालायबावथारो अजाफोरा आङो थुङै न' खाथिनियाल' दाय जाहैगोन खालि नंगौबाबो नङाबाबो न' खाथिनिखौल' दाय होनो जायोबो नालाय सोरबा न' खाथिनिफोरा गाज्रि बेनिखायनो न' खाथिनिखौ बुङो आरो अबेसे बे खोथायाबो सैथोखा थार सैथोखा माने जाय मानसिया न'सुंसेनि मानसिजों नांलायबाय बा न'सुंसेनि मानसिजों थांलाया फैलाया बिसोरबायदि मानसिफोरा बांद्राय सान्थि थायालै माने खाथियावनो सुथुरफोरा थालायलायबाय थायो नालाय नङाबाबो माबा मोनसे फाव फान्दायदों नामा माबा मोनसे बुंखोमादों नामा होननाय माबा मोनसे क्लाब मोनबाय थायो नंगौथ' आरो न'सुंसेनि मानसिया लोगो नांनानै थायोब्ला जि मोजां जाखाबाय जुदि नांलायलायबाय थायोबाथाय अराय सम दुखु दाहा टेनसन थाबाय थाखायो बेनिखायनो न'सुंसेनि मानसिजों जेब्लाबो मोजां जानांगौ लोमजाबा साजाबा न'सुंसेनि मानसियासो खबर लायो नालाय हामाथे हनै रायलायबाय थानायावनो हस्पिटालानो मोनफैलायलांबाय अमा राजानिनो खामानि जागोन आंखौ भाइरेल खालामग्राया रावबो नंथारा बियो ओमफ्राय बे सिख्लायाथ' सोर मारब्रा दा आफाया आंखौ बे सिख्लाखौ लाङाबा न'आवनो हाबनो होआ होननानै बुंदोंना दा मोनायाव आं बोरै न'आव थाहैनांगौ जाखोब्रा सोर हिनजावखौ मोनलांब्रबगोन आं थफिराम बमब्रमायालाय बावै गय फाथैफोर बायदि जरा बबेनिफ्राय मोनफैखो नोंसोरलाय मालाय गय फाथैयाल' जरा जायो नामा आच्छा मायाथ' जरा थाबावो साखाबालाय फाल्थु होनलायलायबाय थानो हाय बेमारिया बहा दं सोर बेमारि बमब्रमायालाय बमब्रमाया मोजां जाबाय बे बेमारि नङाना बेमार जायाखैना बमब्रमाया बेखौ सोरबा बुनासो गालांदों सोरबा एक्सिडेन्ट खालामनासो गालांदों आच्छा सोरबा एक्सिडेन्ट खालामनानै गालांदों होमबा सोर जाथावथाव नोंनि बायदिबा अमा राजायासो खालामाखैथ' आंनि खाफालाव लिरनाय दं नामाब्रा
दङआनो खोमालै बोरो नायनि गंला एसे मानसिया दे खोन्थादो मा नुखो आंनि खाफालाव नोंनि खाफालाव नायनानै आं बेखौ मिथिनानै मोनदों जे आंनि फट' फेसबुकाव भाइरेल खालामग्राया नोंनो दा अमा राजा मा नों होनबानो आं औ होननानै लागोन नामा नङा गारानो नोंनि अनगा सोर मावथावथाव बे खामानिखौ आरो बे हिनजावा सोरमोन आनाय बुद्रुजोबगौमोन आं बे हिनजावखौ आलै हिनजावजों लाइन मारिनानै गोसोआव गैला नामा नों जुदि सिख्लाजों लाइन मारिनानै हटेलाव हर थाहैयाखैबा बोरै नोंनि भिडिअआ भाइरेल जानाय बोरै नोंनि फट'आ भाइरेल जानाय नोंनि स्वभाब चरित्रआनो मोजां नङा ना हापां औथ' आरो मालायखौसो जामब्र होबावलायो आरो बिसोरना सोरखौ जामब्र होखो जोंलाय दालाय सन्थलाखौ जामब्र होआखै होमबा बेसेरा सन्थलाया जेने थेनेसो गदों नोंसोरनि उतपादावनो आच्छा जोंनि उतपादाव ना बिदि होननानै मा बदला लाफिनदों नामा मालाय अमा राजा नों बदला लाफिनदों नामा गानायाव गैयालै एमएलए बाबो खोनासंनानै ला पाब्लिकनि रागाया हले डेन्जारखा नोंसोर बायदि एमएलए पाब्लिकनि अननायावसो गादियाव जिरायनो मोनो पाब्लिकआ जुदि अना गादिनिफ्राय बोख्लायफिननो बारा गोबावबो नाङा मिथिबाय बेनिखायनो जों बायदि पाब्लिकफोरखौ आन्डार एस्टिमेट दा खालामखा मिथिनानै लाखा आच्छा भाइरेल जाजानानै बोरै मोनदों नोंलाय नोंजों आंजों मोनसे ज' फट' साफायनानै भाइरेल खालामनो जोंहाबो फट' साफायनायावलाय माथो जानोखाय सेल्फिसो लागोन दा जानला माला फट' साफायाब्रा खुदुमलायनाय बापावै जोंहानि आफाखौबो गोसोथोयो नामा नों जानला माला बखिलाबायनाहाय थफिरामा बै मोनसे रुमावनो दं नायथां नोंसोर सानै जमा बमब्रमाखौ नायनो फैलायदोंना नोंसोर सानैनि अनगा रावबो नङाब्रा नोंसोर सानैयानो माबा मोनसे खालामथारदों बांसिन अमा राजाखौनो साननानै लाबाय आं गारनायाव गैया बेथाबो गारनाया माबायदि मोनखो बमब्र बुबा बुनानै माबायदि मोनखोसो होननानै बुंदों नों आइथ'फोराम सिरि थानं हा बमब्र माब्रै मोनखो देहाखौ मोजां मोनबाय दे सिन्था खालामनांला रिचार्जबो खालामखाबाय न'आव थांनोसै है सानसेयावनो डिसचार्ज खालामो नामाब्रा माबायदिलाय नंगौना नङाब्रा नंगौलै नंगौ आं हस्पिटालाव थाबाय थानो बायो हरसेखौनो जेने थेनेसो थादों आंबा दे मोजाङानो जाबाय बोरो दाउस्रि देलाया डाक्टरजों रायलायनो थांदों आच्छा दे होमबालाय लासै लासैनो न'आव थांदो गाबोन समफोर खबर लाहैफिनगोन आं दे होमबालाय ओइ मिथिगौना नों अमा राजायासो नोंखौ बुहोदों खोमा थेद मा जानला मानला बुङोब्रा मा जानला मानलालै अमा राजायासो गावखौ निउसाव होनायनि थाखाय रागा जोंनानै नोंखौ बुहोदों खोमा नों मोजाङै गोसोखां नोंखौ सोर बुदोंमोन जागोन दे आं गोसोखांनो नाजागोन आयु मोनसे जानायानो जोबला एमाव राजाया माबा जालाय हाफाङा माबा जालाय सन्थलायाबो माबा खालामजालाय नै बमब्रमाया जाफिनलायबाय मा जाबावगोनथाय बे लाब्राफारायाव माबा मोनसे सुनि नांदोंदां बेनिखायनो मोनसे जादों खोनासं बारि खनानि मुगासं उन्दुनानै दङबाबो खोनासं जेरावखि थाया मानो खोनासं नै दाउस्रि देलाया नाव सोलायथारलायबायदां आयु फाग्लिसो बेबो मानसिया जियानो जादोला मोजांबाबो गाज्रिबाबो गाबोन खेबसे खबर लाहैनोसै आं बमब्रमाखौ आरो सन्थलाखौबो थांखांनाय जाथायफोरखौ लाबोफिनबाय थायोबा मानसिया थांखांनाय दिनावनो थाबाय थागोन मालाबाबो फैनाय दिनाव मोजां जानाय नङा बेफोरखौ बावगारनांसिगोन उपाय गैला खोनासं बारि खनानि मुगासं सन्थलाया सासे मोजां मानसिसो सन्थलाया दायना नङा निउसाव मोनबानो जे दायना जाथारगोन बे नङा निउसावलाय होखागोन होनांगौखौलाय बेखौनो नोंथांमोना नंगौ साननानै मानो दायना साजायनानै सन्थलाखौ बुथारनो नागिरनांगौ बेनिखायनो नोंथांमोना फैगौ देवबाराव सन्थलानाव बयबो गाजा गोमजा लैहोर फैनानै गाजा गोमजा नङा लैहोर फैनानै बयबो सन्थलानाव निमाहा बिफैनांगौ थाबैनो निमाहा बिबासो सन्थलायाबो मोजाङाव फैगोन बेनिखायनो नोंथांमोना सन्थलानि गोसोखौ मोजां जाजानो लुगैदोंबा सन्थलानाव निमाहा बि हौवाफोरा गावनि खर'खौ थख्ला खालामनानै ला मोनथिबायना रायजो राजा नोंथांमोन जाबाय दे आफि बयबो उन्दुजोबथारबाय बियो रहाय आइ बिखुनजो सन्थलानाव बिसोरखौ निमाहा बिहैथारनांगौ मिथिबायना बेसेरा सन्थलाया थैनो नागिरदोंमोन आयै बेसेरा अन्थाव बाथाव बेनिखायनो बिखुनजो आफा बिहावसो आफा आं बिहावसो आफा होननानै बिखुनजो आफा बिखुनजो आइ होनगोन आरो बेनिखायनो गाज्रि मोना दे बिखुनजो आफा दे बिहामजो फिसा नों जेखौ मोजां सानो होमबालाय आं एनाउन्समेन्टखौ होफिननोसै आइ हेलौ सना बाहेराव बिराद दावराव जादों बेनिखायनो नोंनि खोथाखौ खोनायाखै आं न' सिङाव थाबाबो नोंनि रावखौ खोनायैलाय आं बाहेराव फैनानै रायलायदों बेवहायबो एखे दावराव एनाउन्स होगासिनो दङलै बाहेराव उन्दुनो हालायथाराखै आंबो खोनाबायना सना गाबोन मोजां रायलायसिगोन दै सना दा नोंजों बिदि गोसा रायलायनायखौ खोनाहैलायगोन आइ मोनासो ओइ बाहेराव मा जाबाय थादों नै आइया माबा होनो लायबायलै सना डार्लिं आं गाबोन फन खालामगोनलै दिनै हाथ'आ बाहेराव एनाउन्समेन्ट जागासिनो दे आच्छा लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक मोनसे होनानै गालांदो कमेन्ट मोनसे खालामदो आरो थाबैनो नोंथांमोना 9
नेक्स्ट एपिसोडआव एसे गोलाव गोलाव खालामनो नाजागोन दासान्दि हाथ'वाखै मानो होनोब्ला दासान्दि भिडिअ खालामनो एसे उसुबिदा जादों दा चेनेल मोननैखायनो खालामदों होननानै दाबुं चेनेल मोननैयाव टाइम थायोबा खेबसे लागैनो मोननैयावबो होयो टाइम गैयाबा मोननैयावबो होआ दा लोगोफोर आरो मोनसे खोथा नोंथांमोना हरर स्टोरी खोनासंनो लुगैग्राफोरा 160%